आज रात 12 बजे से पूरे देश में संपूर्ण लॉकडाउन होने जा रहा है। हेलो लोगोफोर माबायदि मोनखो भिडिअखौ नायनानै नोंथांमोनाबो गिनाय मोनदों जानो हागौ आरो नोंथांमोनानो नङा आंबो गिनाय मोनबाय दङ जे बे बाराव जुदि आरोबाव खनसे लकडाउन जानो गोनां जायोबाथाय सुबुंफोरा मा अबस्था जागोन। दासो बोसोरब्रै सिगां लकडाउन जालांबाय आरो बोसोरब्रै उनाव कुनु मथै सुबुंफोरा निजेनि जि केपासिटियै एसेमान दावगाखांदो बा एसे डेभेलप जाखांदो। नाथाय बे बाराव जुदि आरोबाव बिदिनो लकडाउन जाफिननो गोनांबा सुबुंफोरा मादि अबस्था जागोन आङो सुबुंफोरनिखौ बादखौनो हो निजेनिखौनो आं सिन्था खालामना गिनाय मोनगासिनो दङ जे लकडाउन जामारबाथाय जोङो मा खालाममारगोन। दा जोबोद साननांगौ बाथ्रा ओरैबायदि भाइरासनि मुंखौ खोनाबाय दङ HMPV भाइरास होननानै आरो लोगोसे बे भाइरासआ उन्दै गथ'फोरखौ जेरै 15 बैसोनि उन्दै गथ'फोरखौ आरो जोंनि इन्डियायाव जेसेबां दा पेसेन्ट मोनदों बे भाइरासनि बे पेसेन्टफोरा गासैबो 8 मासनि उन्दै गथ' बा 3 मासनि उन्दै गथ' बोसोरसे जानायनि उन्दै गथ' बेफोरबायदि उन्दै गथ'नावसो बे भाइरासखौ मोननाय जादों। आरो बे भाइरासआ माबायदि नोंथांमोना आं मोनसे सासे डक्टरा माबोरै बुंदो बेखौ नोंथांमोना खोनासंनानै लाग्रो। HMPV virus. This is a virus which is currently spreading in the northern provinces of China. It spreads by person-to-person contact and it also spreads if you get in touch with an infected person or you touch surfaces which are infected with the secretions like doorknobs, or if you shake hands or if you touch surfaces which are infected with the virus. नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बुजिना मोनदों जानो हागौ। बे भिडिअआव बुंनाय जादों जे बे भिडिअआ साधारन लोमजानाय गगा मोननाय गुजुनाय बायदि आरो बे लोमजानाया थिक कर'ना बायदिनो जेरै दांला दांसि बा सोरजोंबा खाथि थाजाबबाथाय जाय मानसिनाव बे भाइरासआ दोङो बिनि खाथि थाजाबबा जायो बा बिजों आखाइ हमलायबा जायो बेफोरबायदि। थिक जेरैनो कर'नायामोन आरो थिक बिदिनो बे HMPVआबो। आरो बे भाइरासआ बांसिन उन्दै गथ'फोर आरो बैसो जानाय सुबुंफोरखौ आक्रमण खालामगासिनो दङ। आरो खोनानो मोननाय बायदि चाइनायावथ' बिराद अबस्था खाराब होननानै बे मिडियाफोरा बुंगासिनो दङ। नाथाय आं भिडिअखौ बानायदों नोंथांमोननो बेफोरखौ सिगिनो थाखाय बा बेफोरखौ बुंनो थाखाय नङा। दा आङो साधारन बे सिम्पल गस्ला गाननानै आङो सिम्पल बेकग्राउन्ड आंनि बेकग्राउन्डआव जेबो गैया बा कुनु मिउजिक होआलासिनो आङो भिडिअ बानायबाय दङ। आंखौ रावबो फोथायनाय नङा आंनि बाथ्राखौ मा बखिलाबायबाय दङ मा होनबाय दङ बेफोरबायदि। नाथाय टाइ सुट एकदम कट पेन्ट लगायनानै बेकग्राउन्डफोरखौ बेलेग माने डिजाइन होनानै जुदि आं भिडिअखौ बानायगौमोन अब्ला नंखाय बाथ्राखौनो मानसिफोरा फोथायनानै लायो। आरो बेखौ आङो नोंथांमोननो प्रुफ मोनसे होनि बे भिडिअखौ नाय। बे भिडिअआव सासे बिराद गोरों लेखा फरा गोरों माने मूर्ख होनबाबो जायो बियो बुंनाय बाथ्राखौ सुबुंफोरा माबोरै लायो नोंथांमोना खोनासंनानै ला। काले धन पर रोक के लिए लाए जा रहे 2000 रुपए के करेंसी नोट को बनाने के लिए स्टेट ऑफ द आर्ट नैनो टेक्नोलॉजी का इस्तेमाल होगा। ये एक नई बात होगी। 2000 रुपए के हर एक नोट पर NGC यानी नैनो GPS चिप लगा हुआ होगा। ये सिग्नल रिफ्लेक्टर की तरह काम करता है। जब कोई सैटेलाइट लोकेशन की जानकारी लेने के लिए सिग्नल देता है, NGC लोकेशन से इस सिग्नल को रिफ्लेक्ट कर देता है। इससे लोकेशन का सही अंदाजा मिल जाता है और सैटेलाइट को करेंसी के सीरियल नंबर की भी जानकारी मिल जाती है। यानी ऐसी करेंसी जिसमें NGC लगा होता है उसकी लोकेशन को ट्रैक किया जा सकता है। अब आप उसे चाहें तो 7 तालों में भी बंद करके रखें, वो ट्रैक हो जाएगी। खोनाबाय रायजोफोर नोंथांमोना बेनि बाथ्राफोरखौथ' पुरा मोजाङै फोथायनानै लायो। बिनि जि निउस होननायनि स्टाइल बा बिनि बेकग्राउन्डफोरखौ गाननाय जोमनायफोरखौ नुनानै दा नोंथांमोना आरोबाव सासे आङो बिदिनो गेदेर
लेडिस निउज एंकार बिथांनि आङो फंनैसो बाथ्रा खोनासंहोबावनि बिथांमोननिखौ माबोरै सुबुंफोरा खोनायो बिथांमोननिखौ मिलियन्स भिउज बिसोरनि भिडिअफोराव नाथाय जोंनि भिडिअफोरखौ फोथायनानै लाया मानो थाखाय जोङो सिम्पल जोंनि माने इमान खोन्थिनो हाया आजिखालि मानसिफोरखौ माने खोन्थिनाय मानसिफोरखौसो मोजां मोनो जे माबोरै बियो खोन्थिदो माबोरै बेकग्राउन्डफोरखौ मोजां खोन्थिदो गाननाय जोमनायफोरखौ अथस न'आ बायला सिला आंनावबो दोङो आं ग्रीन स्क्रीन होनानै आंनि बेकग्राउन्डखौ एकदम बेलेग डिजाइननि आं बानायना होनो हागोन नाथाय आंहा इमानखिनि एडिटिं खालामबाय थानो सम गैया बिनि थाखायनो आङो सिम्पलैनो भिडिअखौ होयो जायफोरा नायग्रा जायफोरा मोजां मोनग्रा बिथांमोना नायखागोन आरो गासै मानसिखौ सन्तुष्ट खालामनो हाखाया नोंथांनि फेमिलियावबो नोंथाङा जेमान बे फेमिलिनि थाखाय नोंथाङा नांजा बेसेबां नोंथाङा खस्थ' माव नाथाय बे फेमिलिनि गेजेरावनो सोरबा सासेया नोंथांखौ नायनो बायो आरो बिनि थाखायनो रावखौबो सन्तुष्ट खालामनो गोनां आंहा दरखार गैया आङो सिम्पलैनो भिडिअ बानायबिदों आरो नै दानिया नाय नोंथांमोना बे सासेया मा बुंदों तो 3 बातें बताई गई हैं कि उसमें नैनो टेक्नोलॉजी जीपीएस का इस्तेमाल है अगर एक जगह पर बहुत सारे नोट एक साथ पड़े रहेंगे तो न सिर्फ जो कानूनी तौर पर कार्रवाई करेंगे ना उनके पास सिर्फ बल्कि इनकम टैक्स डिपार्टमेंट में इसका सिग्नल जाएगा क्योंकि ये सीधे सैटेलाइट की ओर सिग्नल ट्रांसमिट करेगा और वहां पर पहुंचेगा ताकि उस पैसे को निकाला जा सके रिकवर किया जा सके गतिके नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मिथिबाय जे माबायदि जोंखौ माने लेखा फरा गोरों एसे इंलिश रायज्लायबाथाय एसे गाननाय जोमनाय मोजांबाथाय बिसोरनि बाथ्राफोरखौ माबोरै जोङो फोथायनानै लायो आरो बे बाथ्राखौ खोन्थिनायनि थांखिया बेनो जे चाइनायाव गोबां जोंनि आजिखालि इउटिउबार ब्लगार बेयाव थांगासिनो दङ आरो बिथांमोना गावसोरनि ब्लगाव खिन्थिगासिनो दङ जे बेयाव जेबो बेफोरबायदि दावराव दावसि गैया बेफोरबायदि जेबो भाइरास माने फैयाखै एसे एला लोमजानायालाय सब जायगायावनो थाखायो आरो बेफोरबायदिनो दा एसे लोमजानाय सलायबाय दङ मानोना बेयाव गोजांनाया जोबोद दा गोलैदो बिनि थाखायनो बेयाव लोमजानाय साजानायफोरा एसे जाबाय दङ नाथाय बेफोरबायदि कुनु दावराव दावसि गैया नाथाय जोंनि इन्डियायाव जोंनि जि निउज खोन्थाग्राफोरा ओरैबायदि खोन्थियोना जेन जोंनि भारतआ सेस भाइरासजों खोग्लोबजोब्बाय आरो साननैसो उनाव जोंनि भारतनि सुबुंफोरा थैलांजोबसिगोन बेफोरबायदि नाथाय बिथांमोना थांनानै जायगाखौ नाहैया बिसोरो मानिफ्रायबा खोनागोन आजिखालि ससियेल मिडिया दङ ससियेल मिडियानिफ्राय बिसोरो खोनानानै बेफोरबायदि किसुमान नंखाय निउसफोरखौ बखिबाय थायो गाख्रबबाय थायो बेनि थाखायनो गासै निउसखौबो नायनानै फोथायनायाबो थिग नङा किसुमान रिसार्च खालामना नायनांगौ बे मोनसे टाइपनि भिडिअखौनो सोरबा बेलेगै खोन्थिबाय थायो गुबुन टाइपै जेरै दा जोंनि इन्डियायाव टिभियाव खोन्थिबाय दङ जे बेफोरबायदि लकडाउन जासिगोन बा भाइरास फैदो एसांजोन माबा जादो भाइरास मोननाय जादों एसांजोन सुबुंफोरनाव नाथाय चाइनायाव ब्लगारफोरा खोन्थिबाय दङ जे जोंनि इन्डियानि बै गदि मिडिया बुङोना गदि मिडियानि बाथ्राफोरखौ रावबो फोथायनाङा चाइनायाव दाबो जेबोआनो गैया बिथांमोना गिदिं खोन्थिदों हस्पिटाल खोन्थिदों बाजार गला खोन्थिदों रावबो मास्क गानाखै बा गासैबो सिम्पल लाइफ सलायगासिनो दङ जायखिजाया नोंथांमोना आङो खोन्थिबाय नोंथांमोना फोथायैया नोंथांमोननि बाथ्रा जायखिजाया भिडिअखौ मोजां मोनोबाथाय लाइक मोनसे खालामनानै हो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव गोजोन्थों।